बेसेबां खामानि मावबावनो आङो हाला हालासो मोनथारबाय आं मेंग्लिजोबथारबाय एसे रेस्टखौनो लानोसै आं आयै नों दा रेस्ट लानायावनो आलासिफोर फैना होबालाय थु बिदि खोथा दा बुंसै दिनै दा फैखाथोंसै आलासिफोर मानसियाबा मेंग्लिजोबखादों देहा मोदोम साजोबबाय सोरबा फैनो गोसोबा बेलेग दिना फैथोंसै नाथाय दिनै दा फैथोंसै रावबो बाजै खौरां हरा मा हरा सिरि सिरि नुजाफैबाय आं दिनैनि दिनाव सोरथो नुजाफैनो होनाय नोंखौलाय आरे मा खौरां हरलायनांगौ बेबोथ' नोंनिनो न' जेब्लानो गोसो अब्लानो फैनो हागोन फै सिङाव फै दे जिरायफै औ दे बाह बाजै नों माथो न'खौ जोबोद मोजां साजायना लाखिदों ओरैनो एसे ओमफ्राय आदायालाय बोरो नोंदाया अफिसाव थांदों सफैनायाव मोनाबोयो ओमफ्राय नोंहालाय गामियाव आइ आफामोननाव थांथाराखै नामा ओहो थांनायानो जायाखै ओमफ्राय बाजै नोंनि खावलायनि दागफोरा माथो आगोलनिख्रुइ एसे खमायबाय औ एसे खारबाय मानोना आं दासान्दि CureSkinनि प्रडाक्ट इउज खालामगासिनो CureSkinआ माने मोनसे डार्मेटलजिस्ट एप जेरावहाय खानाय आरो मोखांनि ट्रिटमेन्ट खालामनाय जायो बिदिब्ला आंनोबो एसे फोरोंलाय आंनोबो एसे नांगौ जादों फै आं नोंनो फोरोंनि नै फार्स्टआवनो जोङो प्ले स्ट'र एपआव थांनानै ओमफ्राय जोङो CureSkin एपखौ डाउनलड खालामनांगोन बेनिफ्राय बेवहाय नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै साइन आप खालामनो नांगोन बेनि उनावहाय नोंनि मुंखौ लिरदो बेनिफ्राय नोंनि जेन्डारखौ सिलेक्ट खालामदो आरो बैसोखौबो होदो बेनिफ्राय नोंनि मोखाङाव मा प्रब्लेम जादों बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय बे एपआव नोंनि मोखांनि सोमोन्दै मोननैसो कुइसन सोंनाय जागोन मोननैसो सिम्पोल कुइसन नों बेवहाय नोंनि मोनथाम फट' हरनो नांगोन आरो बेखौ बेनि डार्मेटलजिस्टफोरा स्केन खालामनानै नायगोन आरो बे डक्टरफोरा नोंनि मोखांनि फट'खौ नायनानै स्केन खालामनानै नोंनि थाखाय ट्रिटमेन्ट किट मोनसे रेडि खालामगोन बेखौ नोङो बे एपआव थांनानै अर्डार खालामनो हागोन 1499 होननानै अर्डार खालामनो हागोन नैबे ट्रिटमेन्टआवहाय थांनानै नायनो हागोन बिथांमोना गासिखौबो खिन्थानानै होखायो नों फुंनि समाव माखौ फुननांगौ आरो मोनाबिलिनि समाव माखौ फुननांगौ गासिखौबो खिन्थानानै होखायो आरो लोगोसे जों मोखांनि थाखाय मा मा जानांगौ जायो बेफोरनि बागैबो माने डाइट प्लेनबो मोनसे होनाय थाखायो आरो बेयाव फ्रियावनो मान्थलि चेकआपबो खालामजाखायो बिदिब्लाथ' जोबोद मोजां आंबो बायगोन बेखौ औ बायनो हागोन आरो नोंथांमोनाबो गोसोबा बायनो हागोन डिसक्रिपसनाव लिंक होनाय दंखायो आरो आंनि कुपन कड Arpana 100 खौ इउज खालामनानै नोंथांमोना 100 रुपिस अफ मोननो हागोन हे आंबो खालामहैथारगोन माम्मि आंनो बै दिदिखौ नांगौ नाङा आइ बेयो आब'निसो जेबो नङा गेलेनो हो जेबो नङा दे गेलेजागोन नै नानि नों जेसेबां गेलेनो गोसो एसेबांनो गेलेनो हागोन दानो गेलेयाबालाय माब्लाथो गेलेनो नङा होमबा आरे नों मोनथिया बाजै बेयो जोबोद दुस्त गथ'फोरालाय एसे दुस्त जाखायो जेबो नङा दे थां नानि नों गेलेहैथां
माम्मी बे मा बेयो देलायग्रा मुवासो माम्मी आंबो देलायगोन जिरायथ' आं साहा बानायना लाना फैनि आयु मानसि जाथाव मोदोमदों दायो जाखुमागोन होननानैसो लाबोना दोनदोंमोन दा आलासिफोरनोसो होनांसिगोन वाव गोदान काप गोदान प्लेट आंनोबा बै गावहां कापाव साहा होबाय थायो नों न'नि मानसिफोरालाय गोबाय गिजियावनो लोंखानांगौ नाथाय आलासिफोरनो होनो हायाना बेफोराव मा बेलाय वाव जादोंसो बेखौ आलासिफोरनि थाखायसो बे आयै नों मानो आगैखौ होबथायाखै बियो आंनि आरो नोंनि बेसादफोरखौ नस्थ' खालामजोब्बाय है लासै बुं खोनागोन बे गथ'खौ आङो सेफ्लेजोबनोसो लुगैबाय दुस्ट' गथ'आ एसे दुस्ट' औ एसेल' दुस्ट' बारा नङा बाजै माबाफोर मदद नांगौ नामा ओहो नांलाया दे माइरंफोर सुना होनि ओहो नाङा आं हागोन एसे मैगं लेबना होनि नाङा जेबो नाङा नों जिरायनानै था दे बिदिब्ला थारैनो जुदि मावमारनो गोसो बेयाव फैनानै मावफै मा गोजाननिफ्रायनो सिख्रावब्लाबाय थादों मावगोन दे आरो मावगोन बियो मोजाङैनो खामानि मावगोन न'आवनो आथिं हेबै हेबै जिरायनानै थायो आरो बेयाव मावफैगोन बाथ्रा बाजै नों रानिखौ एसे नायथ'दो आं टाउनाव थांना फैनि औ दे मानसि रायखौ बेलाय मोनजाफेरै बायदि सानसेयावनो सप्तासेनि जाखाना लागोन खोमा आनै आंनो दै लाबोलाय No. नोंखौ बिदि होनोसो लुबैदोंमोन आं नोंखौ नाथाय हाया हामा बिदि खालामा बोरैबाफोर नांगोन दोन हामा दोन बेखौ दोन खब्बैनासो होनाय गैया नामा दानो सिरिथा नानि सिरिथा बिमायासो मोनफैलायलांगोन बे सिरिथा आयु सिखार बिदिजों जानाय नंला जों बेखौ माबा मोनसे खालामनांसिगोन थौ बेखौ